बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 10 जुन 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि सानसेमानि हालाय हाफाय जानांगोन, मदद नागिरनानै लामा दावबायनांगोन, गोसोखौ गोरा खालामना सोलिनांगोन। वृष राशि अहंकार आखुआ गोसोआव जायगा लागोन, बेसेन गोसा मुवाफोर बायनो हागोन, गोबां रां खरसा जागोन। मिथुन राशि रां आरजिनायनि गोरलै राहाखौ मोनगोन, गावनि आरो नखरनि गोनांथि सुफुंना लानो हागोन, साना गोजोनै बारलांगोन। कर्कट राशि धोरोम गैयै जागोन, नखरनि माइनाव बोराबगोन, बैसो जानाय सुबुंफोरनि बोसोन मानियोब्ला गाहाम। सिंह राशि सोलोंथाइ लानायाव हेंथा नुजाथिगोन, साख्रिनि थाखाय गोब्राब नाजाथाबनांगोन, साना गोब्राब जागोन। कन्या राशि खामानियाव आय जागोन, फंबायनो गोदान सि जोम होनो हागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन। तुला राशि रां बाहायनाय समाव सांग्रां जानांगोन, रांनि आंखाल नुजाथिनो हागौ, नखरनि दै माइरं गासिबो जोबस्रांगोन। वृश्चिक राशि आनजादाव मोजाङै उथ्रिसारनो हागोन, गोदान गोख्रों हाबा मावनो थुलुंगाखांगोन। धनु राशि नखरनि जेंनाफोरा सावस्रिखौ खहा खालामगोन, दुखु सहायनानै सान बारहोनांगोन, गोसो मेलेम बायग्लिलांगोन। मकर राशि साननाय जाफुंगोन, मावनाय हाबायाव मुलाम्फा मोनगोन, रंजा खुसिजों सानखौ बारहोहरनो हागोन। कुम्भ राशि आखाइयाव रां फैनायनि मिजिं दं, फालांगि खालामोब्ला गोबां आय जागोन। मीन राशि सिगांनि गोरोन्थिफोरा गोसोआव फैबाय थागोन, उसुखुथुजों साना बारलांगोन, गोसो हमथानानै सोलिनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफी 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविं टेक्न'लजि 1 इयार कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386832443 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।